जालायनोसै लोगोफोर नै बेदर भाजि सबजि बानलु बाथोन लाइ भाजि बिन भाजि दालि ओंख्रि बेनो लखबना लाखाबाय पापर जालायनोसै दिनै सामफ्रोम दिनैनि आइटेम आरो ना लोगोफोर जाखावलायबाय लोगोफोर दिनै संनायफोरखौ आङो भिडिअ लाबाय थाना देखायबाय थानो हालायाखै लोगोफोर गाज्रि दामोन मानो होनबा समखौनो मोनस्लाबा लोगोसेनो आरो कास्टमारफोरनि जानायखौबो आङो माने भिडिअ होनो होनना सानो आरोना माने केमेरा हमगोन सोर सासे फैगोन ओंखाम जाफैगोन साथाम साब्रै हारसिं सोर खासेनो होख'नो आरो सोरबा खासेया फैलायगोन बिहारिफोरा साहा नागिरफैगोन दा आरो कास्टमारखौ लाखिनांगौ जायोना बेनि थाखायनो माने आङो भिडिअ लानाय जाया आरोना लोगोसेनो आरो भिडिअ लानो हमग्राथ' मानसि नांखागो बेनिखायनो आङो देखायनाय जाया लोगोफोर बेनिखायनो आं निजि जानायखौनो आङो नोंथांमोननो सेयार खालामबाय जाहाथे नोंथांमोना आंखौ गाज्रि मोना आरोना लोगोफोर मा जानायल' गावनिखौल' लाबोयो होनना दासान मानो होनबा गोसोआ सानो आरोना भिडिअ लानानै माने नोंथांमोननो सेयार खालामगोन होनना सानो नाथाय समानो माने हारसिं हास्लाबाना बेनिखायनो होनाय जाया लोगोफोर दे बिदिब्ला आं जाबाय थानोसै लोगोफोर जोंहा ओइ हासबेन्डआबो खामानि मावगासिनो दा आङो 3टा बाजियावसो ओंखाम मोनजादो दै लोगोफोर हारसिं गावल' रायख' रखम जाबाय थादो होनना दासान जोंहा सानाव माने 20 जन गाहाम 15 जन गाहाम जायो आरोना बेनि उनावसो आं आग्लाय फैग्लाय लाजोबनानै जायो आङो दे बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो दे आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला आरो लोगोसेनो लाइक कमेन्टफोर खालामलायदोलै लोगोफोर आंखौबो बर'निनो फिसा जानानै नोंसोरबो आंखौ अनदो ना लोगोफोर नांथाबाय थायो आङो माने ग्रिलिङाबाथाय ओंखामखौ अबेसो जागाफा माने दै थाब थाब लोंबाय थायो आङो बेनिखायनो माने मोदोमा खखद जादों खोमा लोदो जादों खोमा आङोना आरो दा दखानाव बेला थाङै थाङै ओंखामफोरखौ बारा जानो हायैसो जादों ओमफ्राय मानसिया बांसिनसो खखद जासिनदों माने लोदो जासिनदों आरोना हरावबो 10टायाव मोनजायो सानावबो 3टा बाजियाव जायो ओमफ्राय दसे टाइमावनो फैफै उन्दुबाय हराव मबाइलनि नेट पेकखौनो माने माबाया आरोना ओमफ्राय आरो भिडिअ लानायफोरखौनो एडिट खालामनोनो समखौनो मोना नै दाबो आं दखानावसो दसे टाइम मोननायावनो एडिट खालामबाय दे लोगोफोर दा नै 6:30 जाबाय आरो दा हरनि ओंखाम संनायनि टाइमसो जाहैलायबाय आरोना लोगोफोर दे लोगोफोर हामा मोननाङा आरोना गाज्रि मोननाङा जाबाय थानोसै आङो ना अबाव जाबाय दं yang dari landing jadi masih itu ada dia usir bag sugrau memang kini kena sepeda tapi lah orang mah susah kamu lai hai kerja pada itu apa kerja दो बिमल लिया दो बिमल अब तक के लिए बासिनो हाया आं संनायखौ हारसिंनो जायो हारसिंनो टेस्टि मोनजायो मुरथि जालांबाय बारा
लाइ भाजि खालामनोसै लाइ लाफा लाइ गोथाव बर'नि मैगं ओंख्रि दिनै ओंखाम जानाया जा गोबाव जाबाय आंना मानो होनबा बयनिख्रुइबो लासाव जानानै ओंखाम ओंख्रिया गुसु जानायखाय जानो हाया जादो आरोना माने उखैनायानो माने उखैगायो आरोना बेनिखायनो गोबाव लादो आरो संनाय जानायफोराथ' जि टेस्टि जाखादोंमोन जानायाथ' बियारिफोरा जि जाखायो आं माने गोथाव मोनदो आरोना फार्स्टआव बिसोरो रुटि नागिरफैयो आरोना ओमफ्राय रुटि गैयाबा आङो ओंखामसो मोनगोन होनना बुङो बेनिफ्राय ओंखामखौ जायोब्लाथाय गोथाव मोनो होननानै बि जाबाय थायो दे रखरा ना ऐसा तो पूरा खत्म हो गया भाई मैडम को अपने हाथ में चावल थोड़ा बहुत बना भाई सही रहो बोल दो सब ना हाँ यार वही पर आए बने यार झूठ मार रहा है तो बात कर लो जाबा डिस्टार्ब मानसिफोरा बुंबाय थायो बात करो क्या हाँ यार जाबाबो हाँ रोडवा पार करके पार करके जाबाबो हान्थि गैया आरोना लोगोफोर मानसि फैलाबाय थायो माने कास्टमारफोरा टाइम टेबोलानो गैया आखाइ सुबाय आङो जाबाय थालायला फैलायबायसै इनो कास्टमारफोरानो दे लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ आंबो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना माने समबो गैया नै कास्टमार हाबनाय सम जाफैलायबाय बेलासिनि साहा लोंनायनि दे लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'बाय दे लोगोफोर